खुलुमबाय बेयो बडलेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 8 सेप्तेम्बर 2020 मंगलबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया सिगां फरायथिन लादों मेष राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानाय नङा देहाया मोजां थानाय नङा बिगुरनि बेरामाव गोग्लैनो हागौ जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम रांखावरियाव मोजां नाथाय खरसाया बांगोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां होनजायो समाजाव मान मोनगोन गोसोनि लुबैनाया बांद्राय जागोन सोरजोंबा एना एनि जानो हागौ सांग्रां थानाया गाहाम गुबुना खहा खालामनो नाजागोन नखराव गावजों गाव एना एनि फैनायनि सम्भावना दं गोसोनि साननायफोरा टेबोर नांगोन बृष राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोआव बोलो बांगोन मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो थि समाव मावफुंनो हागोन समाजाव मान मोनगोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन बहाबा थाङोब्ला मोजां होनजायो नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन देहाया मोजाङै थागोन सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायलायनो हागोन बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरां फैगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन मिथुन राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन देहाखौ मेंनाय मोनगोन गोसोआ लोरबां जागोन सोरजोंबा एना एनि जानोबो हागौ सांग्रां जानाया गाहाम देहाया मोजां थानाय नङा जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम रांखावरियाव मोजां नङा खरसाया बांगोन बेफार फालांगियावबो खहा जानो हागौ जेबो रिस्क लायैयानो गाहाम नखराव अनलायनाय फैगोन समाजाव मान मोनगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन नाथाय गोब्राब मावनांगोन गुबुननि हेफाजाब मोननाय नङा कर्कट राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ दिनै गोरलैयैनो मावफुंनो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां देहाया मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम गुबुननि हेफाजाब मोनगोन गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनो हागोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन समाजाव मान मोनगोन लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन सिंह राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ दिनै गोरलैयैनो मावफुंनो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन नखराव गोजोनै थागोन गोसोनि बोलोआ बांगोन समाजाव मान मोनगोन गुबुननि गोसोखौ बोनो हागोन सेंग्रा सिख्लाफ्रा मोजां खौरां मोनगोन गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन कन्या राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोखौ जोबोद गुलाय गुजाय मोनगोन रांखावरियाव बारा मोजां नङा बेफार फालांगियाव खहा जागोन सोरबा गोदान सुबुंजों लोगो मोनलायगोन नखराव अनलायनाय फैगोन गोबां खामानियाव मुखुब थागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन तुला राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन गोसोनि साननाया जाफुंगोन मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव जोबोर मोजां मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन समाजाव मान मोनगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन नाथाय अब्लाबो खरसाया बांगोन सेंग्रा सिख्लाफ्रा मोजां खौरां मोनगोन फरायसाफ्रा फरायनायाव दिनै गोसो दुंगोन वृश्चिक राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव जोबोर गोजोननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हानानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि साननाया जाफुंगोन गोसोनि बोलोआ बांगोन
समाजाव मान मोनगोन न'खराव अनलायनाय फैगोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया मोजाङै थागोन गुबुननि गोसोखौ बोनो हागोन जायखि खामानि मावा मानो दिनै गोरलैयैनो मावफुंनो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन धनु राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोआव गुलाय गुजाय साननाय फैगोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन नाङा फाङा सोरजोंबा एना एनि जागोन गोसोआव बोलोआ लोरबां जागोन हारसिं थानो गोसो जागोन मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हानाय नङा रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो देहाया मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम न'खराव अननाय फैगोन बिमा बिफानि अननाय मोनगोन गुबुना खहा खालामनो नाजागोन नाथाय अब्लाबो हानाय नङा मकर राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ गुलुं गुजुं मोनगोन देहाया बारा मोजां थानाय नङा गोसोनि साननाया जाफुंनाय नङा रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियाव खहा जानो हागौ सांग्रां जानाया गाहाम गुबुना खहा खालामनो नाजागोन सोरजोंबा सोंखारि जागोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन नाथाय सुथुरा बांगोन लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन कुम्भ राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ गुलुं गुजुं मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन बहानिफ्रायबा हरखाबै गाज्रि खौरां फैगोन समाजाव मान मोनगोन रांखावरियाव मोजां बहानिफ्रायबा धोन मोनगोन देहाया मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम न'खराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनि फैनो हागौ सोरबा गुबुन सुबुंजों एना एनि जागोन सांग्रां थानाया गाहाम गोसोनि साननायफोरा टेबोर नांगोन मीन राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन अदेबानि गोसोनि बोलोआ बांगोन देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियाव मोजां न'खराव अनलायनाय फैगोन सोरबा गुबुन सुबुंनि थाखाय जेंनायाव गोग्लैनांनो हागौ सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो एसेनोसै गोजोन्थों मोनसे फोसावनाय भारत हादरारि मोसानाय बादायलायनाय बड'लेण्ड डेन्स मास्टार सिजन 1 नि ट्रायल फोसावनाय हाबाफारि खालार 19 सेप्तेम्बर 2020 फुंबिलि 10 रिंगानिफ्राय थावनि बड'लेण्ड इंखं टेलिभिजन हल बिजनी आसाम नायग्रामोननि मुं थिसननाय जागासिनो ट्रायलनिफ्राय फाइनालसिम बांसिन नायग्राया मोनगोन 50,000 रां बान्था साफ्रोम नायग्रामोननो बोथिसे जानाय होगोन नखरैनो नायग्रामोननि थाखाय मोनथाम मासि होनाय जागोन हारसिं नायग्राया मोनगोन मोनसे मासि नखरैनो नायग्रानि खेन्दा 2,500 रां हारसिं नायग्रानि खेन्दा 1,000 रां खालामदो अनलाइन बुकिं www.bodolandinkhongtelevision.com जानबुं नाम्बार 7002254729